फाइनै लोकसभा सिगां त्रिपुरा मथा बीजेपी बाय दायसिनाय आबहाय नौमारि ओंगै दङ बिसिंनि ककमानि बिसिंतै तंक संलुकुरक तै निरक बरक बैठक खायु खाया आबो साइमानिया फिया आबोनो कबै ओंगै दङ हनै कक्तमा बिसिंनि त्रिपुरा मथा गदालसिनाय बीजेपी बायनो फाइनै लोकसभा चंमारिनि सिगां हनै बिसिंनि कक्तमा तै साइमानजाखा हास्ते मंत्री सभा बहायनो कैबिनेट मिनिस्टार त्रिपुरा मथानि डेपुटी सीएम ओंसिनाय हनैबो कक्तमा आसुक सिमिया त्रिपुरा मथानि खरकनै मिनिस्टार रजाकसिनाय बारजा हनै बिसिंनि कक्तमा tabok त्रिपुरा मथानि साकाबो तै बुबाग्रानि साकाबो गोबां सोंमों कासानाय आबो उनखा ग्रेटा त्रिपुरालेण्डले मानसिनायदे आसुक सिमिया सोंमों नो कम्प्रमाइज हमनि बुसुक जरातै सावगैसिनाय तै पाइथाकनि सभा अमदे पाइथाकनि सभा तै गोबां बररक पाटाल कन्या जमातिया रेवती मोहन त्रिपुरा रामपद जमातिया संनो बीजेपी खायव हनै त्रिपुरा सारक कुलमानि एबा तेंताइमानि ताबो खेनुक जाकसिनाय त्रिपुरा मथा बीजेपी हाबमानि उल बरक बीजेपी खायमानि साया अंगै तंखाय खे त्रिपुरा सानि गाहाम नायमानि गरै खे ताबो त्रिपुरा मथाले बसुक बररनि बागै लुकु दफानि बागै गाहाम खाय आबोनो सोंमों कासिनाय तैबो सोंमों कासिनाय त्रिपुरा मथा सिक्लानि फान बीजेपी हाबै खरकनि मन्त्री नाना बागै दे बुमा बदलनि फान रोंस्रोंनाय रकनि फान तै बेबाक तंकसं तांगै जानाय थानसानि फान नि सोंमों कासिनाय फाइनै लोकसभा चंमारिओ आसक थाइनाना बागै तै गनै मंत्री सभा कैबिनेट मिनिस्टार बारजा माना बागै दे थानसानि सभा खाय सोंमों कासिनाय दाबक त्रिपुरा साबिसिंनि बरक बीजेपी खायखांखेनो दफानो हामजाकिया हनै ससियेल मीडिया टेंटाय जाकनाय रक दिनै बरकनि थानिबो सोंमों कासासिनाय आबक बियां थांखानरंनि त्रिपुरालेण्ड एबा ग्रेटा त्रिपुरालेण्ड हनै दौलेरु सिमिसे तंस फियाबा त्रिपुरा मथा बीजेपी बायनो गदालसिनाय आबोनो कक्तमा हनै साइमान जाखा हाकिनरंनि वानसक मुं बाहाय तै तामो कमेन्ट्स खायुयनि रक साकसाकनि वानसक मानि तै ओपिनियन सारि ग्रेटा त्रिपुरालेण्ड नि बागै त्रिपुरा मथानि सभा बीजेपी बाय गदाल मानि बिसिंतै बसुक दफानि बागै गाहाम ओंनो पियाबा ताबक बीजेपी बाय गदाल मानि उल्ल बसुकबो मानथाय माननो त्रिपुरा दफानि बागै कमेन्ट्स खायुय साकसाकनि ओपिनियन रनि दैबो साइमानना बागै गोरोङै दंनि ब्यूरो रिपोर्ट आई न्यूज।